सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 22थि बोसोरसेला जुथुम्माखौ लोब्बा लाखिनानै गेवलां मेल खुंनाय हाबाफारियाव दिनै जों दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बिबानजों होजानाय लटारि खुंफुं आफाद, बे लटारि खुंफुं आफादा सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै फैगौ 12 एप्रिल 2024 मायथाइयाव खालार खालि जोङो मोनसे लटारि खुंफुंनो थाखाय जोंखौ थांनाय डिसेम्बरनि 10 खालाराव जोंखौ लटारि खुंफुं आफाद दानानै होदोंमोन। बे लटारि खुंफुं आफादनि गासै जों बिबानगिरि जानानै आंबो सासे चेयारमेन महरै बेखौनो बयनिबो आइ बाबा भक्तमोननि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै बुंनो नाजानाया बेनो, जोंनि बे दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादखौ गोजोरै रांखान्थि बिथायाव आवगायलांनो थाखाय जोंहा मोनसे थांखि दं। बे थांखिया फैयै फैयै बोसोरथामाव आगान होबाय। दा बे असिलायैनो जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंनांगौ बिबाना फैनायलाय धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम बे आफादनि सिङाव जोंखौ बे लटारि आफादखौ खुंना हरनांगौनि थांखियै जों दिनै बेयाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि बर्डनिनो गाहाय नेहाथारि लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो लोगो आफादगिरि मुस्रि हदानन्द ब्रह्म बाबाया बेखेवना होबाय। बयबो जोंनि भक्त आइ बाबामोना लोगोसे आसाम नाङै बेयाव खना खनला थानाय मोनफ्रोमबो जिल्लानि दाब दाब आन्चलिकनिफ्राय बे लटारिखौ अनसायगोन बेखौ जों खावलायदों। बेवहाय जोंहा ओरैबायदि मोनसे प्राइज थिखानाय दं। जों गासै प्राइज महरै जोङो मोन 16टा लानाय जादों आरो लोगोसे बुक प्राइज हिसाबै जोङो मोनब्रै लानाय जादों। प्राइज महरै जोंहा गिबियावनो दङ रेनेल किगार आरो लोगोसे नैथियाव दङ रयेल एनफिल्ड, बेबायदिनो आइफन थार्डआव, ब्रैथियाव स्कुटि, बेबायदिनो जोङो ओरै सना एन्ड्रइड मबाइल LCD गोबां गासै 16टा। लोगोसे जोङो बुक प्राइजखौ ओरैबायदि लानाय जादों, सोरबा जुदि बुक फानगिरिफ्राबो गोसो बोनो हाथों होननानै जोङो सेथि प्राइज जोङो एक्सेल जोङो बाइक बेखौ जों लानाय जादों आरो नैथियाव गियार बाइसाइकेल जों बेखौ लानाय जादों। बेनिफ्राय थार्डआवबो जोङो लादों एन्ड्रइड मबाइल आरो ब्रैथियाव जोङो बुक प्राइज होनाय जादों केस मानि। बेवहायबो जोंहा 5,000 थागोन। टिकेटनि बेसेना खिन्थु जोंना मात्र 100 रांल'। जोङो गासै आसामावनो फाननायनि असिलायै जोङो लादों टिकेटखौ गासै 42,000 आरो बेयाव जोंहा टिकेटनि बुकआ थागोन 7,000। दा बे बुकखौ जोङो अल आसामाव केलकुलेसन खालामनानै जोङो आसा फारिदों बियो थाबैनो बैसागुनि सिगां बे टिकेटआ जोबगोन आरो बेखौ जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि बिबानगिरि बाबामोननोबो लोगोसे मोनफ्रोमबो गांखं आफादफोरनिसिम जों बेखौ दैथायहरगोन। जा मिजिं थिदों परम ब्रह्मनि अननाय आरो गासै आइ बाबा भक्तमोननि आरो जोंनि बे ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जिथु रांखान्थि बिथाखौ गायसननो लानाय जिथु गुबै थांखि बेयो मोगथां महर मोनगोन बेखौ जोङो मिजिं थिदों। आरो बेवहाय कुपननि माखासे नेम लटारि फाननायनि मोननैसो नेमखान्थि दं, बेखौ फोरमायनो सानदों। साफ्रोमबो बेखौ लटारि बेक्तिफ्रा जायफोर लागोन बुक, बेयाव गां 6था लिभ होनाय जादों बिलाइ। गां 6थायाव 500ल' बुक लायोबा 500ल' होनांगोन। आरोबाव 10था बुकनि बारा लाग्रा सोरबा बेक्ति दंब्ला 400ल' जोङो बेखौ जोंनो होनांगोन आरो 200आनो जोंनो रेहाय होखाबाय आरो माने बुक गांसे लायोबा 500ल' होनांगौ आरो 10थानि अभार 11थानिफ्राय 11था बुक लानानै जेसेबां लायो जोंनो बुक मोनसेयाव 400 खरि होबानो जों लटारि खुंफुं आफादनो होबानो जथेस्थ' जोंना बेवहाय जोङो रेहाय होनाय जादों। मोननै जोङो रेहाय होनाय जादों। कुपन बुक मोनसेयाव जोङो 500 आरो लोगोसे 10थानि बारा जों बुक सोरबा बेक्तिया लायोबा बेखौ जोङो मात्र 400। जों बेबायदि इजि प्रसेसजों जोङो लटारिखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों। दा जोंहा खोब दिनै खाफाल गोनां, दिनै जाबायदि जोंनो सुबिदा होदों जिल्लानि बिबानगिरि आफामोना जोंनो बेवहाय लटारि खुंफुं आफादनो बेखेवनानै होनो जों खाबु होबाय। बेनि थाखाय आं बयनिसिमबो गुरु आफामोन आरो जिल्लानि बाबामोनखौबो आङो साबायखर बावदों। दा जोंहा बारा गैया, जोङो
लटारि खुंनाया जोंना ओरैबायदि जादों बान्थाफोरखौ जोङो 10 साननि गेजेराव राननाय जागोन आरो 30 साननि गेजेराव लटारिनि प्राइसखौ लांफैनांगोन आरो बिनि बारा उनावहाय 30 दिननि बारा उनाव लांफैयोबा बेयो माने दाबि थानाय नङा आरो लोगोसे लटारि टिकेटखौथ' मिथिखायो लटारि टिकेटआ जायफ्रा बान्थाखौ मोनगोन बा लटारि जाखांगोन बे लटारि जाखांगिरिनि व्यक्तिनि टिकेटआ कपना फनख्रबनाय जानो मोननाय नङा जिफ्लेनाय जानो मोननाय नङा गलंनाय जानो मोननाय नङा बेखौ जों लादों आरो लोगोसे बे उफ्रा स्पेसियेलि बुक कपनखौ जोङो गेलेगोननि बा 12 एप्रिलनि सप्तासे सिगाङावनो जोङो बे बुक खेलखौ गेलेगोन बेनिखायनो बुक खेलखौ जोङो सिगां होगोन बेनि उनाव जोङो बाय डेट जोङो 12 एप्रिलाव जेनेरेल जोङो कपननि गिफ्टखौ गेलेनाय जागोन बेखौ जोंनिनो धेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय गुरुदेब कालचरण ब्रह्म जों आश्रमनि लांगोनायावनो जों बेखौ खुंनाय जागोन रायजो राजानि नुजाथिनायावनो बेखौ जोङो खुंनाय जागोन अनलाइननि दङ जों बे फिथाइखौ लटारि गेलेनाय फिथाइखौ जों वाट्सएप प्रफाइलनि गेजेरजों बेखौ फोसावनाय जागोन बयबो बेखौ मिन्थियाबालानो थानाय नङा मिथिजोबगोन आरो बेखिनियानो बेखौ उननि समाव जोंनि लटारि खुंफुं आफादनि जगाजगजों बेखौ जों बेबस्थाखौ लानो गोनां जों सानदों ओरैबायदि जों गोजोनथाव रादाब जाय बिथांमोना बे जोंनि लटारि टिकेटखौ लानो गोसो गोजाननिब्लाबो जेरावखि थायाथों मानो जोंहा मोनसे सुबिदा दं जोङो जानबुं नाम्बार बे जानबुङाव जोंखौ जगाजग लानानै बेयाव 3 मानसिनि जोङो जगाजग नाम्बार होदों बे जाहैबाय 8638556935 बेवहाय हरनो हागोन 8638556935 बेयाव नमद बसुमतारी बे आफादगिरि आरो लोगोसे 8638301727 8638301727 बियो जा नेहाथारि लटारि खुंफुं आफादनि फुंखा गयारि बे बाबानियाव लाहरनो हागोन लोगोसे नैबाव दङ सासे जोंनि रांबान्दारि 9365009071 आरो खनसे बुंबावदों 9365009071 बे जाबाय जोंनि लटारि खुंफुं आफादनि माबा बियो ट्रेजारार खाख्रेब बसुमतारी बे बाबाया जोंनि ट्रेजारार बे बाबानियावबो जगाजग लानानै थोंजोङै हायाबाबो जगाजगनि गेजेरजों बेखौ दैथायहरनायनि सुबिदा थागोन एसेनोसै।